इउनिभार्सिटिनि रेजिस्टार पार्सन डक्टर सुबुं बसुमतारी बिथांखौ थांनाय 29 नभेम्बराव जिथुनाखि बिटिसि सेक्रेटारियेट आरो इनसिडेन्ट जादोंमोन जाय समाव अल ट्राइबेल स्टुडेन्टसफोरा रिलि आरो प्रटेस्ट खालामदोंमोन एसटि होनायनि हेंथायै आसामनि 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायनि हेंथायै अल ट्राइबेल स्टुडेन्टसफोरा रिलि आरो प्रटेस्ट खालामदोंमोन बे समाव माखासे बिबेक माखासे बे स्टुडेन्टसफोरनि जिनै बिबेक बे बिबेका बिसोरनि जिथुनाखि रागाखौ हमथानो हायैयाव बिसोरो माखासे मावनो नाङै खामानिखौ बिसोरो मावदोंमोन बिटिसि सेक्रेटारियेट अफिसखौ बुफायदोंमोन सिफायदोंमोन जायनि जाहोनाव दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि डक्टर सुबुं बसुमतारीया बे जाथायजों लोब्बा दं सोमोन्दो दं बेखौ सोमोन्दो दं होननानै दिनै बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटि जितुनाखि रेजिस्टार बिबाननिफ्राय बिथांखौ बोख्लायनाय जाबाय बोख्लायनायखौ जोङो नुनो मोनदों जायनि जाहोनाव स्टुडेन्टसफोरा इउनिभार्सिटिनि जि स्टुडेन्टसफोरा दिनै प्रटेस्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनदों थ' बियो जोंनि गेजेराव खोब दुखुनांथावना माने जोङो गावनि गेजेरावनो जोंनि गेजेरावनो बर'नि गेजेरावनो बेबायदि जुदि जानायखौ नुयोब्ला खोब दुखुनांथावना आरो बेनिख्रुइ मा थाबावनो थ' बेफोरो मोनसे बिबेकाव जादों मोनसे माबायाव जानायखौ जोङो साननानै लानो हायो जायनि जाहोनाव जोङो जाहाथे गावनि गेजेराव बेबायदि जोङो माखासे बेयाव जोङो खोनानो मोनदों जेबो एभिडेन्स एबा जेबो प्रुफ गैया जे डक्टर सुबुं बसुमतारीया नैबे जिथुनाखि इनसिडेन्टआव जे इनभल्भ दं बिनि माखासे इनिशिएटिभ एडभाइस बेफोरबायदि दं बिनि जेबो एभिडेन्स गैया होननानै जों खोनानानै मोनदों जायनि जाहोनाव बिथांखौ रेजिस्टार बिबाननिफ्राय बोख्लायनानै होबाय बोख्लायनायनि थाखाय दिनै प्रटेस्ट जानायखौ जों नुनो मोनदों दा जोङो गावनि गेजेरावनो बर'जों बर' गावजों गावनो दिनै बेबायदि जोङो जिथुनाखि हिंसा हिंसि गावजों गावनो सैलायै गावजों गावनो नायनो हालायै गावजों गावनो एकदम दा बेफोरबायदिखौ जों नुनो मोनदों थ' बेयाव आङो राजखान्थिनि खोथा बुंनो सानाखै मानोना आङो एसे दुलाराय बर' हारि बर' जाथि हिसाबै आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैदों मानोना जोङो गावजों गावनो जुदि बेबायदि जायोब्ला दा गुबुना जोंखौ नारसिननो नाख्रेबनो नासयनो गादबनो साप्रेसन अप्रेसन खालामनो ओरैनो गोरलै आरो जोंखौ थ' बिनिखायनो जोङो थ' बियो जि जा रिलिज होनाय बेखौ दुखु फोरमायदों दुखु मोननाय फोरमायदों दुलाराय स्टुडेन्टस इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोरा दुखु मोननाय फोरमायदों आरो नोंथांमोना नुगासिनो दं जाहाथे बिथांमोना दा खुद्रिगासिनो दं जाहाथे बेखौ उथायनानै लानांगौ होननानै आपिल खालामदों बिटिसि जिथुनाखि जोंनि दा जिथुनाखि बिटिसि गभर्नमेन्टनि जिथुनाखि चिफ बिथांखौ खावलायदों जाहाथे बेखौ उथायनानै लानो थाखाय दा आंनि खावलायनाया बेनो जाहाथे जोङो गोरोबलायनांगौ एडजास्ट खालामनांगौ माखासे निमाहा होलायनायबो थानांगौ जाय जाथाया जाथावना नङामोन जाय जाथाया खालामथावना नङामोन दा बेखौ बेबायदि खालामनायखौ जोंबो निन्दा होयो जोङो मुगैयो एकदम जोङो बेफोरबायदि हाबाफ्रा घृणना मोनसे रिलि प्रटेस्ट खालायोब्ला मोनसे डिसिप्लिन भाबै जानांगौ बिदि गावनि सम्पतिखौ बुफाय बुसि बायदि बायदि खालामनायाबो बेबो गनायजाथावना नङा साबजाथावना नङा एकदम प्रपारलि मा जानांगौ मोनसे डिसिप्लिनाव जोङो मा खालामनांगौ धरना आरो प्रटेस्टफोरखौ लानांगौ थ' बिदि बुफायनायाव मोजां नङा दा आं सानो जाहाथे नैबे जाथाया जाहाथे गावनि गेजेराव समाधान जालायो मोनसे मीमांसायाव फैयो आं बेखौ लुबैबाय आङो खावलायबाय जास्ट सासे नर्मेल बर' सुबुं हिसाबै थ' रायजो राजा नोंथांमोन बे समाव
नोंथांनि मोननि कमेन्ट बे कमेन्टखौ नोंथांमोनाबो होनो हागोन मानोना जोङोहा बयहाबो मोन्थाय दं बुंनायनि मोन्थाय दं जोंहा राइट्स दङ बुंनायनि आरो जोङो स्पिच होनायनि मोन्थाय दं थ' बयबो कमेन्टखौ नोंथांमोनाबो होनो हागोन थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ लाभ इउ अल